खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नैबे मोनसे गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना सोंहरगासिनो लोगोफोर आसाम पुलिसनो जोंहा बे ABUBनि फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट एबा फिजिकल इफिशिएन्सि टेस्टआ माब्रै जागोन बेखौ सोंहरगासिनो दङ जेनेबा जोङो बेसेबां गोजानखौ खारनो नांगोन आरो लं जाम्पआ जोंना बेसेबां गोजान जानो हागौ आरो हिन्जावसाफोरा एबा सिख्लाफोरा बेसेबां गोजान खारनो नांगोन आरो बिथांमोननि लं जाम्पआ माबायदि जागोन बेसे गोजान बेसेबां मिटार खारनांगोन बेफोरबायदि नोंथांमोना सोंहरगासिनो दङ दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों जाहाथे नोंथांमोना मोजाङै थाग थियारि खालामनो हायो खारनांगौबा बेसेबां खारनांगोन बेखौ मिथिनो हायो बिनि थाखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर नोंथांमोना माने फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट दङ नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नाय जाहाथे नोंथांमोना बेसेबां खारनांगौ दानो बेखौ मोजाङै मिथिखायो दा नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो जोंहा दा बे माबाया जोंहा बे फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआ 705 कनस्टेबल UB ओमफ्राय 1429 AB कनस्टेबलनि थाखायमोन आसाम पुलिसनि सेलारियाबो जोंहा 14,000 निफ्राय जागायजेननानै 60,500 सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो सिगाङावनो खोन्थाबाय थाखादोंमोन अब्लाबो आं नोंथांमोननो बे सेलारिखौ हरग्रोबावबाय दायो आं नोंथांमोननो माबाखौ खोन्थानोसै नोंथांमोना फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआ माबायदि जागोन नैबेनो दं दै अफिसियेल एडभार्टाइजमेन्टआव होनाय दंखायो लोगोफोर नोंथांमोननो आं सिगाङावनो खोन्थाबाय थादोंमोन जेब्ला एडभार्टाइजमेन्टआ फैदोंमोन अब्लाबो आं नोंथांमोननो खोन्थाहरखादोंमोन नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासिम नायाना बेखायनो नोंथांमोना बे फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट बेसेबां नांगौ बेखौ नोंथांमोना उनावहाय आन्दायहैयो दा बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ नोंथांमोना फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआ होनदों नोंथांमोननि बे गोजौआ हाइट होनदों मिनिमाम बे खमथारबाबो बेसेबां जानांगोन बेखौसो होनदों दै मेक्सिमामखौ होनाखै जायखिजाया खमथारबाबो बेसेबां जानांगोननो जेनेरेल OBC MOBC SC बिथांमोननि थाखाय मेल एबा टिनेगार बिथांमोननिया बेसेबां जानांगोननो 162.56 सेन्टिमिटार गोजौ जानांगोन बिथांमोना हाइ जानांगोन माने गोजौ आरो नोंथांमोना बेनिखायनो बेहाय थांनायनि सिगांनो गावबागाव बै गोजौ सुग्राजों सुग्रोबनानै लाबानो जाबाय ओमफ्राय बे जाबाय हिन्जावसाफोरनि हौवासाफोरनि दानिया जोंहा हिन्जावसाफोरनिया नैबे जेनेरेल OBC बिथांमोननिखौ आं खोन्थाग्रोगासिनो दं दै SC बिथांमोननिखौ हिन्जावसाफोरनिया 154.94 सेन्टिमिटार बे फिमेलफोरनि हिन्जावसाफोरनि बे जाबाय जोंहा जेनेरेलफोरनि बिथांमोननि दानिया जोंहा STP जों बर'फोरा बांसिन STPआनो जायो नालाय STP STH बिथांमोननिया हौवासाफोरनिया बेसेबां गोजौ जानांगौ हाइटखौ होनदों आरो नोंनि गोजौआ बेसेबां बेखौ होनदों गोजौआ हौवासाफोरना बेसेबां जानांगौ जोंहा बर'फोरनिया 160.02 सेन्टिमिटार खमथारानो बेसेबां गोजौ जानाय जानांगोन बेसेबांनि जुदि नोङो गाहायसिनबाथ' नोङो बेहाय फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआवनो फेल जाखागोन नोंथांमोना आरो खारनायफोरखौ नोंथांमोना मोननाय नङा गिबियावनो जोंहा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट जाग्रोगोन नालाय 160.02 सेन्टिमिटार खमथार नोंथांनि गोजौआ जानांगोन ओमफ्राय मेक्सिमामखौ बे खोन्थायाखै जायखिजाया नोङो बिनि 160.02नि जायखिजाया गोजौसिन जाबानो जाबाय आरो जेबो नंला हिन्जावसाफोरनिया फैदो दाना जोंहा बर'फोरनि हिन्जावफोरनि हाइटआ बेसेबां जानांगोन बेखौ खोन्थाहरनो आङो खमथारानो 152.40 सेन्टिमिटार गोजौनि जानांगोन जुदि नोंथांमोननि हाइटआ 152.40नि गोजौसिनबा अब्ला नोंथांमोना जोबोद मोजां बे फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टनि थाखाय पास जानो हागोन बेखौ बेहाय खोन्थादों दै बेखौ नोंथांमोना गोसोआव ला ओमफ्राय नोंथांमोना बे फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआव थांनायनि सिगांनो गावबागावनि देहाफोरखौ गोजौफोरखौ नोंनि सुना लाग्रोखादो जाहाथे बे रिक्रुइटमेन्टआ थायो जुदि बे गैयाबा नोंथांमोना थांनानै जेबो लाब मोननाय नङा दा बेखौ गोसोआव लादो हिन्जावसाफोरनि थाखायबो आं खोन्थाखाबाय आं जा खोन्थादों बे मिनिमाम गोजासो बेहाय मिनिमामखौल' होनाय दङ दा बिनिफ्राय हौवासाफोरनिखौ खोन्थानो दे आङो बिखाया बेसे गिदिर जानांगोन जेनेबा गुवार जानांगोन बेखौ होयो नालाय सेस होनदों बेहाय अनलि फर मेन हौवासाफोरनि थाखायल' बियो बे सेसनि रिक्रुइटमेन्टआ हिन्जावसाफोरनि थाखाय नङा बियो दा बेहाय जेनेरेल OBC MOBC SC STP बिथांमोननि थाखाय सेम गोजा नर्मेल साइजआ बे सेस नोंनि बिखानि गुवारा बेसेबां जानांगोननो 80 सेन्टिमिटार जानांगोन एक्सपान्डेड जुदि बिनि बाराबा बेसेबां जानांगोननो 85 सेन्टिमिटारनिफ्राय जायखिजाया 80 सेन्टिमिटारनि गेजेरावनो नोंथांमोननि बे माबाया जानांगोन दे बिखानि साइजआ गुवारा अब्लासो नोंथांमोना बिनि थाखाय क्वालिफाइ जागोन सेसनि थाखाय हौवासाफोराल' बे हिन्जावसाफोरनि थाखाय नङा दे बेखौ नोंथांमोना गोसोआव लादो बिनिखायनो बै जिफोर सुवा होमबा दालाय बिखाखौ बेखौ नोंथांमोना बे पेटाजों सुना नायग्रोदो गावबागावनि बिखाया बेसे गुवार जुदि 80 सेन्टिमिटारनिफ्राय 85 सेन्टिमिटारनि गेजेराव दङबा नोंथांमोना बेनि थाखाय क्वालिफाइ जागोन फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआव STP नोंथांमोना बेखौ मोजां सुना लादो गावबागाव बे जि सुग्राफ्राव नोंथांमोना थांनानै सुहैबानो जाबाय पेटाजों बिनिफ्राय मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्टबो लानाय जागोन दे बे नोंथांमोना बे खारनायफोरखौ होनायनि सिगांनो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन बिनि उनाव मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव जेबो नोंखौ चेक खालामा माथ्र माबा बै नोंनि नकनिखौ नायगोन हान्थुखौ नायगोन नोंथांमोना बे गोमोबा एसे माबा खालामना लाबानो जाबाय आथिंफ्रा जुदि सोरनाबा गोमो नालाय
बेखौ माने डाक्टारफ्रा नायगोन नोंथांमोना बेखौ फिट खालामना लाबानो जाबाय आथिंफोरखौ एसे राफोद खालामना ला बेखौ नायगोन ओमफ्राय माखासे गुड मेन्टेल बडि हेल्थि बेखौ नायगोन नोंनि बडिखौ नायजोबगोन आरो बेखौ नोंथांमोना बे माखासे लिरनाय दङ बेहाय माबा गैजोबा बारा डिटेल्सै होआखै बेहाय नोंथांमोना नायबानो जाबाय माखासे बेराम बेफोरखौ नायगोन आरो माखासे बेहाय जेबो गैला आरो मेगननि माखासे टेस्ट खालामगोन आरो बेहाय जेबो गैया मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनाङा माथ्र फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौल' सिन्था खालाम बिनिफ्राय बे मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्टआ जेबो नङा बियो दा बिनिफ्राय गाहायाव फैयोबा नोंथांमोना आङो दाना फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै जुदि नोंथांमोना बे फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट मेडिकेल टेस्टआव पास जायोबासो नोंथांमोना बे खारनो थाखाय चान्सखौ मोनगोन माने फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टखौ नोंथांमोना चान्स मोनगोन होनो थाखाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनोसै दि दायो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव बेसेबां मार्क दं आरो आं जाखिनि खोन्थाहरदोंना बेहाय गासिबो मार्क दंजोबो दै नोंथांमोना बेखौ गोसोआव लानाय आं नोंथांमोना डिटेल्सै मोजां खोन्थाहरगासिनो दङ फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव गासै बेसेबां मार्क दङनो कनस्टेबल इउबिनि थाखाय 40 मार्क्स दङनो बेखौ गोसोआव लादो बिनिफ्राय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट बिथांमोननि थाखाय 60 मार्क्स दङनो माने फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव 60 मार्क्स दङनो कनस्टेबल एबिनि थाखाय बे मेलफोरनि थाखाय दे बेखौ गोसोआव ला नैबे पास होनाया आंनिया मामोन बेयो 40 मार्क्सआ मानि थाखाय माने कनस्टेबल इउबि बियो मानि थाखाय हिन्जावफोरनि थाखाय बिनिफ्राय 60 मार्क्स कनस्टेबल एबि बे मानि थाखाय कनस्टेबल बे मेलफोरनि थाखाय 60 मार्क्स दङ दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो खारोबाबो नोंथांमोना जोबोद मोजां खारना देखायोबा नोंथांमोना मार्कखौ मोननो हागोन बेखौबो बे खोन्थादों बेनिफ्राय आं खारनायखौ बेसेबां गोजान खारनांगोन बेखौबो आं नोंथांमोना खोन्थानोसै हौवासाफोर नोंथांमोना जायफोर हौवासाफोर नोंथांमोना खारनांगौआ रेस होनदों बे खारनांगौआ बेसेबां खारनांगौनो 3200 मिटार्स नोंथांमोना खारनो नांगोन दै बेयो बेसेबांनो 14 मिनिट्सआव नोंथांमोना 14 मिनिट मोनगोन बेसेबां गोजान खारनो थाखाय 3200 मिटार खारनांगोन नोंथांमोना 14 मिनिट्सनि गेजेराव जुदि नोंथांमोना 14 मिनिट्सनि गेजेराव 3200 मिटारखौ खारनो हायोबा अब्ला क्वालिफाइ जागोन बे क्वालिफाइडनि मार्कसो नाथायबा ओरै आरो जुदि नोंथांमोना सोरबाफोर बिराद मोजां खारनो हायोबा जेनेबा 14 मिनिटनि सिगांनो नोंथांमोना जेनेबा 9 मिनिटनि सिगांनो 3200खौ मोजाङै जुदि फिनिश खालामनो हायोबा अब्ला नोंथांमोना मार्कखौ बुरजा मोनगोन बिदिसो आरो नोंथांमोननि बिदिसो साननांगोन नोंथांमोना जेनेबा जोंहा 14 मिनिट्स दंखायो 3200खौ जोङो लासै लासै खारनानै फिनिश खालामगोन बेबायदि नङा नोंथांमोना मोजां मार्क लाबोनांगोन बे फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टखौ पास जानो थाखाय 14 मिनिट्सनि गेजेराव नोंथांमोना 3200खौ खारनो हानांगोन नाथायबा मोजां मार्क लानोबा नोंथांमोना खम मिनिट्सनि गेजेराव नोंथांमोना बे 200खौ फिनिश खालामनो हायोबा खारनानै अब्ला नोंथांमोना मोजां मार्क मोननो हागोन बेखौ गोसोआव ला बिनिफ्राय दानि आङो लं जाम्पखौ खोन्थानो दे नोंथांमोना लं जाम्पनि बागैबो सोंहरगासिनो दङ बेसेबां गोजानखौ बारहरनांगोन बेखौ सोंहरगासिनो दङ मिनिमाम खमथारखौ नोंथांमोना बारनो हाथारनाय जानांगोन 335 सेन्टिमिटार गोजान नोंथांमोना लं जाम्पखौ बारनो हानांगोन गोजानाव बारहरनाय आरो बेखौ नोंथांमोना मिथिखायो लं जाम्पखौ दा बिनिखायनो नोंथांमोना बेहाय नाय बेसेबां चान्स मोनगोन बेखौबो सोंहरदों नोंथांमोना बे लं जाम्पखौ बारनो थाखाय खेनथामल' चान्स होनाय जागोन नोंथांमोननो बे लं जाम्पखौ बारनो थाखाय बे बुंदों 3 चान्सेस दा बिनिखायनो बे खेनथामनि गेजेराव नोंथांमोना बेलिड माने नोंथांमोना सिनखौ गानानै बारनो हायाबा जेनेबा सिनखौ गायालासिनो जेनेबा बेलेगाव सिननि सिगाङावनो माबायाव उनावहाय गानानै बारोबाथ' नोंथांमोना बेलिड जानाय नङा दा बिनिखायनो मोजाङै नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय दा दुब्लिफ्राव एबा फिल्डफ्राव आरामसे हाफोरखौ जावनानै मोजाङै बे लं जाम्पनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय था खमथारा नोंथांमोना बारनो हायाना बेसेबां जानांगोननो 335 मेक्सिमामखौ खोन्थायाखै दे बेसेबां गोजान बारथारनांगौ बेखौ मिनिमामानो बे आरो बेसेबां 335खौथ' नोंथांमोना बारनो हाथारनाय जाखानांगोनखा बेयो कम्पालसरि दा बिनिफ्राय जुदि नोंथांमोना 500 सेन्टिमिटारखौ जुदि नोंथांमोना बारनो हायोबा लं जाम्प बारहरनो हायोबा अब्लाथ' नोंथांमोना मार्कखौ जोबोद मोजां मोनगोन बेखौ बे खोन्थाखादों बेखौ नायनो हागोन नै बेहाय मोजाङै खोन्थादों नै जुदि नोंथांमोना बे बेसेबां रेस्ट दंमोनलाय जोंहा बेसेबां गोजान खारनांगौमोनलाय हौवासाफोरा बेखौ खोन्थानाया 3200 खारनांगौ 40 मिनिट्सआव जुदि नोंथांमोना 10 मिनिट्सनि सिगां जुदि नोंथांमोना बे खारनायखौ फिनिश खालामोबा 20 मार्क्सखौ नोंथांमोना मोननो हागोन जोबोद मोजां मार्क मोनगोन जुदि नोंथांमोना थाबनो फिनिश खालामनो हायोबा खारनायखौ बिनिफ्राय जुदि बेहाय
मार्क होनाय दंजोबो दे नोंथांमोना नायनो हागोन 0.0 मार्क्स मोनगोन जुदि बे 30 बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बे खमखौ नायाबाबो जागोन नैबे मोनसेखौल' नोंथांमोना टारगेट लाबानो जाबाय बे खारनायखौ नोंथांमोना 10 मिनिटनि गेजेराव फिनिश खालामथारनो नाजाबानो जाबाय नोंथांमोना 20 मार्क्सखौ मोननो थाखाय बेखौ गोसोआव ला दे बे मार्क्सखौ मोननो थाखाय नोंथांमोना गोसोआव ला दा बिनिफ्राय बे माखासे खारनायनि खोन्थाजोबदों दे मार्क होनाय दंजोबो बेसां 14 मिनिट्सनि सिगां जुदि खारनो हायोबा बेसां मार्क्स मोनगोन बेखौ खोन्थादों दे बेखौ नायबानो जाबाय खम मार्कखौ आं नोंथांमोननो खोन्थाला जायखिजाया मोजां मार्कखौल' नोंथांमोना खोन्थाबाय 20 मार्क्स मोनगोनखौल' 10 मिनिट्सनि सिगां खारनो हायोबा 20 मार्क्स मोनगोन बेखौ गोसोआव ला लं जाम्पआ बेखौ खोन्थादों जुदि नोंथांमोना लं जाम्पनि जोंहा मार्क्स फर 335 जुदि सेन्टिमिटार बारहरनो हायोबा नोंथांमोना बेसेबां मार्क्स मोननो हागोन 10 मार्क्स मोननो हागोन नाथायबा बिनि बांसिन नोंथांमोना बारनो हायोबा जेरै 500 सेन्टिमिटार जुदि नोंथांमोना गोजानाव लं जाम्पखौ बारहरनो हायोबा 20 मार्क्सखौ मोनगोन जुदि 20 सेन्टिमिटार बेहाय दं नेक्स्ट 480 सेन्टिमिटार जुदि नोंथांमोना बारहरनो हायोबा 18 मार्क्स मोनगोन 450 सेन्टिमिटार बारहरनो हायोबा 15.6 मार्क्स मोनगोन बेहाय मार्क दंजोबो दे जुदि नोंथांमोना बेसेबांनो गोजानाव बारहरनो हायो बेसेबांनो मार्कखौबो मोजां मोनगोन बेखौ खोन्थादों दे बेखौ नोंथांमोना नाय बेहाय माखासे मार्क्स होनाय दंजोबो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेहाय डिटेल्सै होनाय दङ डिसक्वालिफाइडबो दङ माबा मोनसे जुदि मिस्टेक खालामोबा नोंथांमोना डिसक्वालिफाइबो जानो हागौ बेनिखायनो गावसोर बिथांमोना जेब्ला बारनाय एबा खारनाय जायो बिथांमोना नोंथांमोननो प्रसेसखौ मोजां खोन्थाखागोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा दा बिनिफ्राय हिन्जावसाफोरनिखौ आं खोन्थायाखै दे एबाराव हिन्जावसाफोरनिखौ आं खोन्थानि नोंथांमोना जायफोर हिन्जावसाफोर नोंथांमोना जुदि फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जादोंबा मोजाङै खोनासंबानो जाबाय बे भिडिअखौ मोजाङै नाय रेस नोंथांमोना हिन्जावसा बिथांमोना बेसेबां गोजान खारनांगोननो खारनाया 1600 मिटार्स 1600 मिटार गोजान नोंथांमोना खारनो नांगोन दे 8 मिनिट्सनि गेजेराव 8 मिनिट सम नोंथांमोना मोनगोन बे 1600 मिटार्सखौ फिनिश खालामनो थाखाय दा बिनिखायनो गोसोआव लाबानो जाबाय 1600 मिटार्सखौ नोंथांमोना 8 मिनिट्सनि गेजेराव फोजोबनांगौ बेखौ गोसोआव ला बिनिफ्राय लं जाम्प दं दे हिन्जावसाफोरनियाबो मिनिमाम लं जाम्पखौ नोंथांमोना बारनांगोननो बेसेबां खमथारानो जुदि 244नि गेजेराव उनाव जुदि 244खौ नोंथांमोना बारजोबनो हायाबा नोंथांमोना डिसक्वालिफाइ जागोन बेखौ गोसोआव ला हिन्जावसाफोरा लं जाम्प माने गोजान बारहरनायखौ होनो दे लं जाम्पआ बेसेबां बारनांगोननो 244 मिनिमाम सेन्टिमिटारखौ नोंथांमोना बारनो हाथारनांगोन क्वालिफाइ खालामनो थाखाय बिनिफ्राय बे लं जाम्पखौ बारनो थाखाय नोंथांमोना मात्र खेनथामल' चान्स मोनगोन बे खेनथामावनो जुदि नोंथांमोना मोजाङै बारनो हायोबा मोजां मार्कखौ मोननो हागोन नोङो जेनेबा बे खनथामाव बयनिख्रुइ बांसिन गोजानसिन बारहरनो हानायखौ नोंथांमोनखौ मार्कखौ होगोन बे नङादि जेनेबा खेनथामाव नोङो बबेबा सिगां बबेबा उन बिखौ लाया नोङो जेनेबा खनथामाव बबे मोनसेयाव नोङो गोजानसिन बारहरनो हादों बेखौ नोंथांमोननियाव मार्कखौ होगोन दा बिनिफ्राय बिथांमोननियाबो मार्क होदों जुदि नोंथांमोना 5 मिनिट 30 मिनिटनि सिगांनो जुदि नोंथांमोना बे 330 माबाखौ बे 1600 मिटार्सखौ जुदि नोंथांमोना खारनो हायोबा 5.5 मिनिटनि गेजेरावनो 1600 मिटारखौ खारनो हायोबा 20 मार्क्सखौ नोंथांमोना मोननो हागोन जोबोद मोजां मार्क दा बेनिखायनो बेहाय माखासे मार्क्स होनाय दंजोबो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दे बेखौ नायजोबदो नोंथांमोना मार्क होनाय दंजोबो आं जायखिजाया बयनिख्रुइ बांसिन मार्क्सखौल' खोन्थाबाय आरो जायखिजाया नोंथांमोना 5.5 मिनिटनि सिगांनो 1600 मिटारखौ फिनिश खालामनो हायोबा खारनानै 20 मार्कखौ मोनगोन आरो माखासे खम जुदि नोंथांमोना बे 5 मिनिट्स 30 सेकेन्डनि उनावहाय जुदि फिनिश खालामबा 17 मार्क्सखौ मोनगोन बेखौ खोन्थानाय दङ नायबानो जाबाय बेसेबांनो थाब हागोन बेसेबांनो नोंथांमोना मार्कखौ मोजांसिन मोनगोन दा बिनिफ्राय आरो जोंहा दङ लं जाम्पआवबो हिन्जावसाफोरा मार्क होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन आं मेक्सिमामखौल' खोन्थागोन दे मार्कखौ खमखौ आं नोंथांमोननो खोन्थाला 389 सेन्टिमिटार गोजान नोंथांमोना जुदि हिन्जावसाफ्रा बारहरनो हायोबा 20 मार्क्सखौ नोंथांमोना मोननो हागोन बेखौ गोसोआव लादो आं मेक्सिमाम मार्कखौ खोन्थाहरदों नोंथांमोना खम मार्कबो दङ जेरै नोंथांमोना जुदि 244 सेन्टिमिटार लं जाम्पखौ बारनो हायोबा 10 मार्क्स मोनगोन 289 सेन्टिमिटार बारनो हायोबा 11.8 मार्क्स मोनगोन बे मार्क्सखौ होनाय दंजोबो बेखौ नोंथांमोना मोजाङै नाय दा बिनिखायनो नोंथांमोननि बे प्रेक्टिसा जोबोद मोजां जानांसिगोन दे आं खोन्थाजोब्बाय बेसेबां गोजान बारनो हायो नोंथांमोना हायोबा सुखाबानो जाबाय आरामसे बे फेटाफोरखौ लानानै सुना नायदो बेसेबां गोजान आं बारनो हायो आं खारनायखौ बेसेबां गोजानाव बेसेबां मिनिटाव फिनिश खालामनो हायो बे 1600 मिटार्सखौ हिन्जावसाफोरा बेखौ नोंथांमोना गावबागाव सारनानै नायबानो जाबाय
दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालाम आं डिटेल्सखौ खोन्थाहरबाय दा बिनि गेजेराव नोंथांमोना माबाफोर कनफिउजन एबा बुजियाखैबा जेनेबा सोंहरनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बे वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों नोंथांमोना बयबो जइन जाबानो जाबाय आंबोथ' थांगोन नालाय बे माबायाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव आं नोंथांमोननो भिडिअ बानायना खोन्थाहरगोन माबायदि खारहोदों माबायदि बे लं जाम्पखौ बारहोदों बिनि बागै आं भिडिअ बानायनानै नोंथांमोननो खोन्थाहरगोन जायफोरना उनाव जायो बिथांमोना जाहाथे खाबु मोनो दा बिनिखायनो बे भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों